खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ बर' बिजोंनि थाखाय गाहाम खौरां। आसामनि रायजो बेंगिरिया बर' बिजों आरो गुबुन ट्राइबेल रावनि डाइरेक्टरनि खुंथाय गोहोखौ फोजौखांना एलिमेन्टारि सोलोंथाइ बिफाननिफ्राय सेकेन्डारि सोलोंथाइ बिफाननो होबाय। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बेनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुखौ साबायखर बावदों। गांसे लिरथि लाइजामनि गेजेरजों मिरु बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि थरेन बर' बिथाङा मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरदों। दुखुनि खौरां, आसामनि रायजो बेंगिरिया कर'ना भाइरासजों गाग्लोबजादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गभर्नर मानगोनां जगदीश मुखी बिथाङा कभिड-19 बेरामाव गोग्लैदों। बिथांखौ आथिखालाव गाहाम फाहामथायनि थाखाय गुवाहाटीनि एप'ल' देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बाक्सा जिल्लायाव दिनै आसाम आरो बिटिआर सरकारा फाउन्डेसन स्टन लाइं सेरेमनि अफ द कलेज अफ एग्र'फरेस्ट्रि एन्ड बाय'डाइभार्सिटि बेंगल फ्ल'रिकान कनजारभेशन रिसार्च एन्ड इक'टुरिज्म साइटखौ बेखेवदों। हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि चिफ प्रमद बर', मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो गोबां एमएलए एमसिएलए इएम बिथांमोना बाहागो लायो। गोथार बाथौ साननि आर'ज खालामनायखौ पस्टपन खालामबाय। 25 जानुवारियाव सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि तेलामारियाव खुंफुंनो लानाय गोथार बाथौ सान दुलाराय बाथौ महासभानि खौसे आर'ज खालामनाय हाबाफारिखौ सोरखारा होनाय कभिड एसअपिखौ मानिना दोनथ'बाय। बे बाथ्राखौ बाथौ गौथुमनि गाहाय नेथारि गणेश दैमारिया मिथिहोयो। चिरांनि मोनाबिलि पिकनिक स्पटआव डिजे नाइट खुंनो साखाफारा। चिरां जिल्ला भाराभुटान सिमनायाव थानाय दादगारि हाथिसारनि बयजोंबो मिथिसारजानाय अनसायजानाय मोनाबिलि पिकनिक स्पटनि बानजाय आफादा बोहैथि दाननि फैगौ 15 अक्ट' एबा सनिबारखालि डिजे नाइट एबा हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनाय आफाद लानो साखाफारा जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिपिएफ खुंथाय समाव न' होगोन होनना रायजो राजाफोरनिफ्राय बिपिएफनि चेयारमेन मेम्बारफोरा रां खांनायखौ होफिनदों। आथिखाल बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। इएम राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिपिएफनि समाव रायजो राजाफोरनिफ्राय न' होगोन होनना रां लादोंमोन। दिनै राकेश ब्रह्मआ सा 20 सुबुंफोरनो 1,30,000 रांखौ जयै होयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।